लोगोफोर बरायबाय नैबे गुड फ्राइडेआव नोंथांमोन बयनिसिमबो बे गुड फ्राइडेनि गोजोन गाहाम हामलायनाय अनसायनाय बावहरबाय। दिनैथ' जोंहा मा होनना बुङो गुड फ्राइडे आरो बिनिनो दिनै आं जोंनि गलमे बेप्टिस्ट चार्चनि जि हाबाफारि आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजानोसै दे। जोंहा मा हाबाफारि जागोन बेयाव गुड फ्राइडेआव। गुड फ्राइडेआथ' जाबाय मा होनना बुङो जों सुबुं माहारिनि थाखाय मोजां सुक्रुबार आरोना। मानो दिनैनि दिनाव जिसुआ जोंनि सुबुं माहारिनि पापनि थाखाय कालबारि क्रुसाव बिथाङा आलाय जाबाय आरो बिदिनो जिसुनि थाखाय दुखु गोनां। नाथाय बिथाङा आरो मा होनना बुङो सुबुं माहारिखौ पापनिफ्राय बोखांनो थाखाय दिनै इसोरा जिसुनि महर लानानै बुहुमाव फैबाय आरो बिदिनो दिनै जिसुखौ क्रुसाव दोननाय जाबाय आरो बिदिनो जि हाबाफारि आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन। लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो। जोंहा बेनो जाबाय गलमे बेप्टिस्ट मण्डलि। जोंहा 2025नि गुड फ्राइडे दे गुड फ्राइडे आंबो बाहागो लाफैबाय बेयावनो एसे दिन्थिलांनोसै जोंनि गलमा मण्डलिनि जि गलमे बेप्टिस्ट चार्चनि जि गुड फ्राइडे मानिनाय बे हाबाफारिखौ माबायदि जायो। दिनैथ' दुखुनि दिनसो, मानो होनना बुङोब्ला जिसुआ जोंनि पापनि थाखाय थैबाय आरो जों सुबुं माहारिखौ बायख'बाय आरो पापनिफ्राय। बेनिनो दिनै जोंहा दुखु, जोंनि थाखाय रंजानाय नाथाय जिसुनि थाखाय दुखुनि सान। दिनैनि दिनाव जिसुआ कालबारि क्रुसाव डिस्टार्ब जाबाय आरो
सानब्लाबो बियो गावनि खुगाखौ सियाखै रानखांनो लांजानाय मेन्दा फिसा बायदि आरो खोमोन सिनजानो मोखाङाव सिगि सिगि थाग्रा मेन्दा फिसा बायदि बियो खुगाखौ सियाखैसै बियो नाख्रेबजानाय आरो दाय फोनांजानायजों
नोंनि फिसाफ्रा नोंनि खाथियाव फैयो आफा जों प्रार्थना खालामदों जों गाव गावखौनो गथायदों प्रभु जेसेबांखि जों सहायनो थाखाय साफ्रोमखौबो बयखौबो जोंनि अननाय आखाइजों जों बोजबनानै लागोन आरो दिनैनि बे गोथार बोसोरनि गेजेरजों जायनो जेरै नोंनि बोर नोंनि आशीर्वादनि प्रयोजन दङ जीवनाव बेबादिनो बयनिबो जीवनाव दान खालाम आफा जों दा बे समाव दान्दिसे नोंनि बाथ्रा लोगोसे नायनोसै प्रभु नोङो जोंनि मेलेमखौ बेखेवना होदों जोंनि गोसोफोरखौ नोङो बेखेवना होदों आरो नों जोंखौ दलद दोनदों जाहाथे जों लोगोसेनो नोंनि जिउनि बाथ्रा रायज्लायनो सोलोंज्लायनो हायो जोंनि गोसो वेलकाम खालामनो थाखाय बेबायदि मानोना नोंनि गाननाय नोंनि सापर्ट खालामनायजों नोंसोरो गुबुन हरनायजों आं दिनै जिउनि फारसे जानो सोरगो रायजोआव सफैबा बे आंनि अनजायगा गरमा टिचार्सनि फोथायनाय वेलकाम बेखायनो जोङो इसोरनि खामानि इसोरखौ नंगौ जों थांनानै मावोब्ला गुबुन जों थांनो हायो आं थांनो हायाखै जों थांनो हाया गिजानसो बेखौ जों मावो रावबो गोरिब जानाय नङा रावबो अभाब जानाय नङा रावबो थैजानाय नङा कलेजाव थानाय गथ'फ्राबो साख्रि होनांगौ साख्रि मावग्रा गथ'फ्राबो बेटिफ्राबो साख्रि होनांगौ बिजनेस मावग्राफ्राबो साख्रि होनांगौ आबाद मावग्राफ्राबो साख्रि होनांगौ बे बहुत जों खामानि मावो बयबो जों साख्रि होनाय खामानिखौ बयबो हायो मानो हाया फोथायलायनाया जिउनि गासै गायनायखौ मा बुंनो हायो आबौ थाय मानो हाया बेफोराव बाहाय गैया बे खामानिखौ मावनो थाखाय दिनै जोङो खामानियाव सङो बे खामानिखौ मावनो थाखाय दिनै जोङो बिबारखौ बे बाथ्राफोरखौ फाइनालि जोंहा गुड फ्राइडे प्रग्रामा जोब्बाय दायो नै ओरैबायदि मानसि जादों ना दिनै गुबुन गिर्जायावथ' मानसि जाया बिदि नाथाय दिनै ओरैबायदि मानसि जादों आरोना गुड फ्राइडेनि बेबायदि आरो
थिगानो ना दे सरकार राजा इथिरालाय